बाक्सा जिल्लानि कक्लाबारि सापागुरि फरायसालिमानि दोहौ फोरबो लोगोसे 12थि कलेज विकआ थुंगेबाय। थांनाय 7 फेब्रुआरिनिफ्राय कक्लाबारि सापागुरि फरायसालिमायाव दोहौ फोरबो लोगोसे 12थि कलेज विक हाबाफारि खुंफुंदोंमोन। गेलेमु हारिमु आरो थुनलायारि आयदाफोरखौ लानानै खुंफुंदोंमोन कलेज विक हाबाफारिखौ। दिनै जोबथा सानाव गेलेमु हारिमु आरो थुनलायारि बादायलायनायाव बान्था आवग्रिनो हानाय फरायसाफोरनो बान्था राननाय हाबाफारिजों जोबनानै थाङो बे हाबाफारिया। बे हाबाफारियावनो मेल बेखेवगिरि आलासि महरै 22 नं कक्लाबारि बियाबनि एमसिएलए मन्टु बर'आ बाहागो लादों। बेजों लोगोसेनो मिरु एबसुनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारिया गाहाय आलासि महरै बाहागो लादों आरो माननि आलासि महरै सापागुरि कक्लाबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मबनेश्वर गयारि आरो नेहाथारि खरगेश्वर बसुमतारीजों लोगोसे सापागुरि कक्लाबारि दखरा एबसुनि आफादगिरि अनसुमा गोरा बर' आरो गाहाय नेहाथारि सनेश्वर बर'आ बाहागो लादों। बेनि अनगायैबो ओनसोलनि सानसुमै आरो मेलेमजिबि सुबुंफोराबो बे हाबाफारियाव खौसेयै बाहागो लादों। बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय। जोङो जोंनि जिथु कलेज विक बियो देग्लाय 12 कलेज विक बेखौ जोङो थांनाय लास्ट इयारनिफ्राय दौ फेस्टिभेल मुङै जों बेखौ खुंनाय जादों आरो बे कलेज विकखौ खुंनायनि मेन टारगेटआनो जाहैबाय जोंनि बे केसि कलेजाव we have got more than 600+ स्टुडेन्ट्स। जोंहा बे स्टुडेन्ट्सनि गेजेराव गथ'फोरनि टेलेन्टखौ आरो बिसोरनि जिथु इनार हिडन टेलेन्ट बेखौ श' खालामनो थाखाय बेखौ नायनो थाखाय जोङो बेबायदि प्रग्रामखौ लानाय जादों आरो बे कलेज विकखौ खुंनाय जादों आरो बे जिथु 1 विकनि कलेज विक बेवहाय जोङो भेराइटिस माने बेलेग बेलेग आयदा जेरै लिटारेरि आरो कालचारेल इभेन्ट्स आरो बेवहाय स्पर्ट्स इभेन्ट जों लानाय जादों। स' जोङो बे गथ'फोरनि गेजेराव जिखिनि हिडन टेलेन्ट्स बेखिनि टेलेन्ट्सफोरखौ जों नुनो हादों आरो बेवहाय बयबो न' डाउट देरायाखैबाबो गावबा गावनि जिखिनि रोंगौथि बेखौ जोंनि बे कलेज विकआव श' खालामनो हादों आरो जों बेनि गेजेरावनो मोनसे रेलिबो लानाय जादोंमोन, कालचारेल रेलि। बे कालचारेल रेलियाव जोङो गुबुन गुबुन आयदानि जोङो थेमखौ लानानै बेवहाय कालचारेल प्रसेसन कालचारेल श' खालामनो हादों। स' बे जोंनि कलेज विक जिथु सप्तासेनि जों लानाय जादों बियो कालारफुल आरो जोङो बिराद मोजाङै बेखौ खुंलांनो हादों। दिनैनि बे दिनाव जोंनि स्टुडेन्ट्स जायफोरा फरायगासिनो दा बे स्टुडेन्ट्सफोरा नट अनलि स्कुल एबा कलेजाव जिखिनि इडुकेसन लायो बेल' साफिसियेन्ट नङा। बेजों लोगोसे एक्सट्रा कारिकुलार एक्टिभिटिस बियो माने लोगोआव लांफानो गोनां जायो आरो एपार्ट फ्रम फर्मेल इडुकेसन जों जुदि जोंनि एक्सट्रा कारिकुलार एक्टिभिटिस जेरैहाय माखासे गथ'फोरा स्पर्ट्सआव इन्ट्रेस्ट दं, खायफा कालचाराव इन्ट्रेस्ट दं, खायफा लिटारेरि सेक्सनाव इन्ट्रेस्ट दं। स' बेखौहाय जोङो गोसो होनानै जों जुदि बेखौ मोनसे प्रफेसन हिसाबै सानना लायोब्ला जों निस्सय जोंनि जिखिनि फरायसाफोर दं जायफोरा टेलेन्ट दं बिसोरो इयुनाव मोनसे बेखौहाय मोनसे स्पेशलाइज्ड गावबा गावनि मोनसे केरियार हिसाबै बेखौ लानो हायो। दिनैनि बे जुगावहाय जों नुनो मोनो जास्ट अनलि फर्माल इडुकेसनजों जोङो कम्पिट खालामनो हाया। स' बेनिखायनो जोङो भेराइटिस गुबुन गुबुन बिथिङाव जों जुदि एक्सपार्ट जानो हायोब्ला जों निस्सय जों उनावहाय जोंनि लाइफनि थाखाय माबा मोनसे जों दाना लानो हायो। थारैनो मोनसे मोजां सोंथि सोंदों। जोंनि समाजारि थासारिजों गोरोबफ्लेनाय मोनसे सोंथि। जों नुनो मोनो जे जोंल' नङा गुबुन गुबुन जायगाफ्रावबो बांसिन बिमा बिफा बा समाजा बा गारजेनफोरा पिअ पास जाखांनायनि उनाव बा मेट्रिक पास जाखांनायनि उनाव बा बिए पास जाखांनायनि उनाव जोंनि गथ' गथाय बा जोंनि फिसाला फिसाजोफोरखौ हगारसारनानै होयो होननाया थारैनो थोंजोङै नायबा हगारसारनाय बायदिबो मोनो। नाथाय सासे गथ'आ बा सासे फिसाला फिसाजोआ बिमा बिफानि गेजेरनिफ्राय बा बिमा बिफानि नोजोरनिफ्राय मालाबाबो जायखार जाया, जायखाराव थानो हाया आरो दा ओंखायनो हगारसारनाय होनोबा एसे बोरैबा जागोन होननानै आं सानो। दा जियानो जाया मानो नोंथाङा जि बाथ्राखौ सोंदो बे एखेबारे जोंनि थाखाय मोनसे गोनांथार मोनसे आयदा होननानै आं सानो।
मानो होनोबाथाय जोंनि ओनसोलफोराव बा गुबुन गुबुन ओनसोलफोरखौ जुदि नोजोर नायोबा नुनो मोनो जे जोंनि बांसिन फरायसुला फरायसुलिफोरानो गेदेर फरायबाय बा मेट्रिक पास जाबाय बा बिए पास जाबाय बा बिए पास जाबाय होननानै गावखौ मोनसे उदां मोनसे थासारिखौ साननानै लायो आरो बिनि थाखाय जों अरायसमबो जोंनि समाजारि थासारिफोरखौ नोजोर बोनानै आरो राजखान्थि भाबेबो बा सरकारि भाबेबो बा समाजारि माखासे संगठन आफादफोराबो बे दुलाराय बर' फरायसा आफादानो जा बा बर' थुनलाइ आफादानो जा मोनफ्रोमबो बिथिं फारसे बेनि सोमोन्दै जों सांग्रांथि मेल खालामनायखौ जों नुनो मोनो सरासनस्रायै बिखेखय आंबो सासे MCLAबाबो आं मोनफ्रोमबो गामिफोराव फ्राय थांबाय थायो आरो फरायसालि बा कलेजफोरावबो आं थांबाय थायो बे थांनायाव नैबे बाथ्राखौनो जों बुङो जे जोंनि बिमा बिफाफोरा बा माखासे आफादफोरा बा जोंनि समाजारि जिखिनि दैदेनगिरि बिथांमोन समाजाव जिखिनि दैदेनगिरि बिथांमोन बे बिथांमोनाबो जों खाथि सोमोन्दो लाखिनानै जोंनि फैबाय थानाय इयुन जोलैफोरखौ जायखौ जों सुबुं सम्पद होननानै सानना लायो जायखौ जोंनि उत्तराधिकारि होनना लायो जोंनि ओनसोलनि दैदेनगिरिखौ दैदेननायखौ फैबाय थानाय इयुन जोलैफोरनि गेजेराव जों हगारसारनानै होयो बेफोरबायदि सुबुं सम्पद सोरजिनो नागिरनाय बै लाइमोनफोरखौ जों उदाङै हगारसारनानै होनाया जोंनि थाखाय मोजां नङा आरो हगारसारदो होननानैबो आं साना एसे एनैया जोंनि गेजेराव एसे सोलियो बेखौ जोंबो मोनदाङो नाथाय आं बिमा बिफाजों लोगोसे समाजारि थासारिफोर आरो जोंनि फरायसुला फरायसुलिफोरखौबो खावलायनो लुबैयो जे बेफोरबायदि हगारसारनाय बा गुबुन गुबुन बिथिंजों जों गाज्रि थासारिजों सोमोन्दो लाखिनाय बेफोरबायदिनिफ्राय जों जानगाराव थानांगौ मानो होनोबाथाय नैबे ग्लबेलाइजेसनाव नैबे जौगानाय मुगाखौनो जुदि बुङोबाथाय बे जौगानाय मुगाया उल्था फारसेजों जुदि नोजोर होयोबा जोंखौ मन'ग्लाबनाय जोंखौ साग्लोबसारनायखौ जों मोनो ओंखायनो जोंनि बाइक लानायनिफ्राय बाइकार जानायनिफ्राय जोंनि जौ जुवाजों सोमोन्दो थानायनिफ्राय ड्राग्स देनद्रायनिफ्राय आरो समाजारि माखासे गाज्रि थासारिफोर नङा होमबा दा जायखौ जों भाइरेल होननानै जों सरासनस्रायै थाब बुजि मोनो भाइरेल होनोबाथाय बेफोरबायदि थासारिनिफ्राय जों फरायसुला फरायसुलिफोरजों लोगोसे जोंनि बिमा बिफा आरो समाजारि माखासे थासारिनि दैदेनगिरि बिथांमोनजोंबो जों खाथि सोमोन्दो लानानै आवगायलाङोबाथाय आरो मेल मिटिं खालामनानै बा बायदिसिना जेराव मेराव जों बेफोरबायदिनि सावरायनायनि जिखिनि थांखि आरो नोजोर बेखौ लायोबाथाय निस्सय नैबायदि अबस्थानिफ्राय जों रैखा मोनगोन आरो जोंनि ओनसोलाव बा जोंनि हारिनि थाखाय बा नैबे थासारिखौ मोगा मोगि जानो थाखाय मोनसे मोजां खाबु लानानै जों आवगायलांनो हागोन आरो आवगायलाङोबाथाय जोंनि बिमा बिफायानो जोंनि फरायसुला फरायसुलियानो होन नैबे आवा फावा जाय सोदोबखौ नोंथाङा बाहायदो बे आवा फावा जानाया एसेबाबो खमायगोन होननानै आं सानो आरो नैबे मोनसेबो रोखा जे जोंनि जिखिनि टिन एजेसफोर जोंनि लाइमोनफोरनि गेजेराव मोनसे गाबगोनां सिमां नुयो आरो बे गाबगोनां सिमांखौ थांखि आरो नोजोरखौ लानानै मोनसे प्लेनिंनि गेजेरजों जुदि आवगायलाङोबा जोंनि फरायसा जिउखौ आद्रि खालामनाय जानाय नङा होननानै आं सानो जोबथारनायाव बेखौल' बुंगोन जोंनि बयबो दैदेनगिरिजों लोगोसे समाजारि माखासे थासारिफोर आरो जोंनि जिखिनि फरायसुला फरायसुलिफोर जों जायखौ सुबुं सम्पद खालामनो थाखाय मिजिं खालामबाय दं बा सिमां नुबाय दं बेफोरबायदियाबो गाव गावनि जिखिनि जिबन बे जिउ दैदेननो जाहाथे साननानै आगानफ्रोमबो जाहाथे आगान खालामो बेखौ आं खावलायबाय गोजोन्थों। नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजा। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा-हु, धोन सम्पथिनि जेंना, बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।